आंनि फंबायखौ नों गोसोखांनानै फैफिनथारनांगोन दे आरो नोंनि फिसा हौवा सानै दङ आलाय सिलाय जों खालायनो मोननाय नङा न'आव गारनानै नों जेरावबो थांनो मोननाय नङा नों न'खौ गासो थांनानै फैथारनांगोन नों आगै आं जे बे भिडिअखौहाय जे माने लाबोदों नोंथांमोन आं दायो बुंनोसै आरोना फ्राय मानसिया माने सोंबाय थायो बे भिडिअनि सोमोन्दैहाय आंनावहाय सोरबाया लोगो मोनबा सोङो सोरबाया माने मेसेजावबो हरबाय दं आरोखि माने बे हिन्जाव खारनायनि भिडिअखौ आदाया लाबोदोंमोन दायो बै खारनाय हिन्जावा फैफिनदोंना फैफिनाखै बा मोनबोफिनदोंना मोनबोफिनाखै होननानै आङो बिनि सोमोन्दैनो दायो भिडिअखौ बानायबाय आरोखि आङो भिडिअखौ बानायनो गोसो गैलामोन मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि गिदिर जाथाय बा दुखुनि गेजेराव आरो दा माने बावहांनानै थानायखौ आरोबाव जाखांहोफिननायसो जागोन नामा होननानै आरो थेवब्ला माने मानसिफ्रा आंखौहाय सोंबाय थानायलाय आं माने दायो बे भिडिअनि सायाव आङो भिडिअखौ नोंथांमोननो बानायनानै बेखौनो मिथिहोनोसै दे खिन्थु भिडिअआवहाय जाबायदि माने थाखा फैसानि खोथा बुंदोंमोन थाखा फैसा बेसेबांबा बुरजा लांदोंमोन बेफोरथ' गैया थाइसेबो मोननाय जायासै ओमफ्राय आङो बेयावहाय नैबेखौसो बुंनो नागिरदों आरोखि जियानो जा जोंनि माखासे बर' आइजोफ्रा जिमानखिनि जेनेबा बेफोरबायदि खारनायफ्रा गावनि हौवा असे हौवा बा गावनि जोनोम होनाय गथ'खौ गारनानैसो खारनाय बांसिनखौ नुनाय जादों आरोखि बे बेलायावनो आङो नैबेखौसो बुंनो नागिरदों गावनिख्रुइ आरो साबसिन आरो समायनासिन माने बबावहाय नागिरनानै मोननो जोंनि मानसिफोरा मा जायो गाव दायो माबायदि लेभेलाव दङ माबायदियाव थानानै जे रायजो जादों गथ' गथायजोंहाय खिन्थु आरो बिसोर बिनिख्रुइ साबसिन हामसिनखौ नागिरनानैसो बेफोरबायदि थांनानैसो उनावहाय आरो खिलिमिलि जाफिनलायो आरोखि दा नैबे जोंहा बाजैनि जिथुनाखि काहिनि बा नैबे जोंहा आदानि काहिनिया आं बेखौ एसे एक्सप्लेन खालामनानै बुंनोसै आरोना जुदि आदामोना दा जुदि भिडिअखौ नायदोंब्लाबो माने गाज्रिखौ दा मोनथोंसै मानो होनना बुङोब्ला माने फ्राय मानसिया सोंहरफिनबाय थादों नालाय बिनि सायाव आङो एसे रिप्लाइखौ होफिननोसै आरोखि नङाबा माखासे भिउवार्सफ्रा आंखौ गाज्रि मोनगोन बा नायगिरिफ्रा एसे दुखु मोननाय थागोन आरोखि ओंखायनो जोंहा दा नैबे आदानि माखासे जारिमिन आरोना जाहाथे बाजैयाथ' माने लेखा एकदम टटेलि रोंखाथारा ओमफ्राय आरोबाव लिरनोबो रोङा फरायनोबो रोङा आरोना थेवब्लाबो जे बियो जे माने बेफोरबायदि मेसेज गेलेलायनानै बा रायलायलायनायनि गेजेरजोंहाय बेफोरबायदि थांबाय बा थगायनानै लांजाबाय बिराद फ्रड आरो माने बे जाहैदों माने सासे माने बे जाय मानसिया लांग्रा बेलायनो माने सासे डाक्टार गावखौ माने डाक्टार होननानै लादों आरो बियो ओमफ्राय बिदिनो माने माबायावसो रायलायो बिसोरो भइसआवसो रायलायो भइसआव रायलायनानै माने मेसेज लिरना हरबा बाजैयाथ' लिरनो रोङा आरो फरायनोबो रोङा ओमफ्राय बे जेबो रिप्लाय होनो रोङा आरोखि माने बेयो अकल माने रायलायोल' आरो जेनेबा गाव भइसजोंल' रायलायो आरोखि ओमफ्राय बेयावहाय बिदिनो रायलायनो माने बोरै बोरै जालांखो मिथिला माने गावहा डाक्टार होननानै बुंना लाबायनो जों दिल्लीयाव थाहैनो खिन्थु मिरि मानसियानो आरो जेनेबा गावसिनि मानसि बाजैयाबो मिरिखामोन नालाय ओमफ्राय आरो दा जेनेबा जायजों रायलायग्रा बेबो माने मिरिमोन आरो जाय लांग्रा बेबो मिरि माने बिसोरो बिदि लांलाय लाबोग्रा दंखायो माने बिसोरो जाय मानसिया बेखौ लांग्रा बाजैखौ लांग्रा बियो दिनैसिम माने 6जन 7जनसो बेफोरबायदि लांनानै फानहैखांबायनो आरोखि दिल्ली मुम्बाइफोरावहाय आरो बिसोर माने दिल्लीयावनो थाखायो माने रावबो फाथा मोना खिन्थु बिनि मेन न'आ जाहैबाय माने एकदम ओरैजाय जोंहा तिनसुकियाखैजायनो आरो तिनसुकियानि माबा मोनसे गामि होनदोंमोन दे आं गामिखौ एक्जेक्टलि गोसोआव गैला बिदिनो रायलाय माने थगायनानै बेखौ लाना थांबाय आरोखि ओमफ्राय आरो बाजैयाबो जे इमानखिनि जे माने माबा जाहैबाय बे जाय बाजैया थांग्रा बा थगायनानै लांजाग्रा बे बाजैखौ माब्लाबाबो बेफोरबायदि नुवा माने माब्लाबाबो माने गोरा बाथ्रा बुङा माब्लाबाबो बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा रायलायफेरा जेनेबा आं मिथियो आरो मानो होनबा आंबो थांलाय फैलाय सम जायोमोन नालाय ओंखायनो आं मिथियो आरोखि खिन्थु बाजैखौ जे बेफोरबायदि जागोन खिन्थु रावबो सानाखैमोन आरो रावबो सानफ्लाङाखै जे बाजैखौ जे जेनेबा खावनानै लांबाय बा सोरबा लांखारबाय होननानै रावबो सानाखै आरो रावबो सानाखै आरो जिबनावबो सानखायाखैमोनबो ओमफ्राय आरो बेबायदि खोथाखौहाय माने सानाखै आरो सानफ्लाङाखै आरो रावबो सानाखै जे आरो गावबो सानाखै खिन्थु बियो खारबा खारनो हायोमोन बै समावनो आदाया मोनसे समावहाय जेनेबा हौवा मानसि नालाय जेनेबा गथ' गथायखौ फिसिनो थाखाय जाहोनो थाखाय मोजां खालामनो थाखायथ' हौवाफ्राथ' बेलेग जायगायाव थायो होमबा बै समावनो बियो थांनांगौमोन खिन्थु दासो थांनायखौ माने रावबो आरो फोथायथाव आरो जाथावथारा जाथायमोन आरोखि
दा आरो मा खालामनो मानसिनाव थायोनो बे मोनसे ग्रह खाफालनि लिरनाय बेखौनो बुंनानै जों लानांसिगोन जेनेबा खाफालनि लिरनायमोन बा जेनेबा आदाजों आरो बाजैजोंहाय बेफोरबायदि मोनसे बिराद गिदिर जाथाय जानाय बा सोरजों मिथिजालायनाय मोनसे जाथाय जानो गोनां दंमोन बा ग्रह दंमोन बे ग्रहआ हरसाय माने जाबाय थेवब्लाबो रावबो बिनि जिउ बा माबा मोनसे खहा जालायासै जेनेबा थाखा फैसा थांबाय थेवब्लाबो माने बिनि सायावहाय जेनेबा बिथांमोनहाबो आदामोनहाबो मोजां रायजोखौ जालांथोंसै होननानै आंबो सानबाय आरोखि आङो भिडिअखौ बानायनाय बेल' जोंनि माखासे आइजोफोरा सोरजोंबा माने नुनाय बा बिदिनो सोरजोंबा मेसेज गेलेनाय बेफोरबायदि माने भइसआव रायलायनाय बेफोरनिफ्राय गोजानाव था माने गावनि अनगायै बेलेगा नोंखौहाय हयथ' माबा मोनसेनि थाखायल' नोंखौ मोजां मोनदों हयथ'बा नोंनि माबा मोनसेखौ जुदि मोनखांनायनि उनाव बा मोनजाखांनायनि उनाव बियो नोंखौहाय निस्सय माने जोगारगोन आरोखि आंनि नोजोरावहाय मानो होनना बुङोब्ला नों सासे गथ'नि बिमाखा आरो नों सासे मालायनि हिन्जावखा बा मालायनि बिसिखा नोंखौ जे बे माने बजबनानै लाथारगोन बा थैस' थांस' जे बे जे नोंखौ लांनानै जे रायजो जाहैथारगोन आं बिदिखौ माब्लाबाबो साना ओंखायनो आं बयखौबो खावलायदों जों गासिबो सांग्रां जा आरो जुदि गावखौनो गाव जुदि मोजां गोसोखौ जुदि हमथानानै जुदि थानो हायाब्ला जिबनाव नों माब्लाबाबो साक्सेसफुल जानाय नङा आरो बेयावनो आं मोनसे नै दाजाबदेरबावनो नागिरदों मैया दाख्लैसो जोंहा नैबे गामियावनो जेनेबा आंनि गामि खाथियावनो मोनसे आरो ओरैबायदि जाथाय जाबावबाय हौवाया थायो बेलेगाव हिन्जावा थायो न'आव आरो न'खरनि गथ' गथायखौ फिसिनो थाखाय हौवाया बाहेरायाव थायो खामानि मावो नाथाय बैफोरबायदिया मा जाहैबाय माने बेलेगजों रायलायनानै टाइम पास खालामनानैनो थायैनो उनावहाय मा जाहैबाय गावनि गथ'खौ गारनानै गावनि गथ' सासेखौ लानानै ब्लड खारलांबाय बेबो बिराद गोजान जायगायावहाय बिदिनो खारलांखांनायनि उनावहाय जेनेबा आरोबाव सप्तानैनि उनावहाय मानो बेयो माने जेनेबा फन हरबावनांगौ होमबा बियो जुदि थांबाय नालाय थांथारनांगौमोन होमबा मानो फैफिनलायनाय जाखो नङा होमबा थिग बेबायदिनो आरोखि मानसिया माने मालायनिखौ हदाय मोजां सानो खिन्थु गावनिखौ गाज्रि सानो नङा होमबा ओंखायनो आङो बयखौबो बुंदों गाव गावनि गोसोखौ हमथा आरो जायहा जेराव दङ बेयावनो मोजां खामानि माव बे सानसेब्लाबो बियो साक्सेसफुल जागोन आरो जाफुंसार जागोन आरो बे जिउआवहाय देरहासार जागोन ओंखायनो आङो बयखौबो जेनेबा नैबे भिडिअनि गेजेरजोंहायनो आं बयखौबो खावलायबाय आरोखि गासिबो माने बेफोरनिफ्राय गोजानाव था गथ' गथाय फोरोंनायाव बा गिदिर गोलाव खालामनायाव गोसो हो थाखा फैसा खामायनायाव गोसो हो नाबां जाबां बेफोराव टाइम गारनानै बा टाइम वेस्ट खालामनानै जेबो लाब गैया गावहा बरनाम जागोन आरो जिउआव सुख'स' हायै आरो बावस' हायै बा माबा मोनसे जेब्लाबो माने बियो गाव थैना थांगोन थेवब्लाबो बिनि माखासे रेकर्डफ्रा जोबनानै थांनाय नङा बेनिखायनो बैफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगौ गथ' गथाय फोरोंनायाव बा थाखा फैसा खामायनायाव गोसो होनांगौ आंनिब्ला आरोना आं बेखौनोहाय दिनैहाय नैबे भिडिअनि सोमोन्दै फ्राय मानसि आंनाव बुंबाय थानायलाय आं बे भिडिअखौ बानायनानै होबाय नंगौ माने बेयो जोंना बाजैया गोमादोंमोन बैसागुनिफ्राय जेनेबा मास मोनसेनि गेजेराव नङाब्लाबो मास मोनसे जास्लाबाखैबाबो जेनेबा बे मासनि जोबनायावनो लाबोफिननाय बा मोनबोफिनलायनाय जादों आरोखि माने बेखौबो ओरैनो फाननोसो लांदोंमोन बेलेग जायगायावहाय बिनि माखासे थाखा फैसा गासिखौबो लुथिनानै गासिखौबो माने आदाय खालामजोबनानै माने मानसिखौ गथायफिननाय बायदिसो जादों आरोखि बियो माने बेनावहाय माखासे थाखाफोर दंमोन नालाय ओंखायनो बेफोर थाखा फैसाफोरखौ लब जानानै बेखौ लांदोंमोन आरो नागिरलायनायखाय मिथिनानै बिथांमोनहा जाय लांग्रा बिसोरजों माने लांग्रा आरो लांग्राजोंनि लोगोआनो बिसोरखौ हमहोलायनाय जालायनाय हिसाबै बिसोर माने गासिबो फेक दंमोन ओंखायनो जोङो बेफोरखौ हमनानै मोनबोफिनबाय बा आरो गावसोरनो हमजानानै बेखौहाय गथायफिनलायनाय जाबाय आरोखि बेखौनो आं नोंथांमोननोहाय नैबेखौ भिडिअखौ रिप्लाइ खालामनानै होबाय जाहाथे नोंथांमोना गासिबो सांग्रां जा आरो जों गासिबो सांग्रां जानाया गाहाम ओंखायनो आं बेखौनो भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो बुंनानै भिडिअखौ दोनथ'बाय आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनो ना गाज्रि मोनो जुदि माबाफोर जुदि सोंहरनांगौ दंब्ला कमेन्ट बक्सआव लिरनानै सोंहरबानो जाबाय होमबा आं भिडिअखौ दोनथ'बाय अके आरो बाय बाय